खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै मोनसे गोनांथार आयदा फोसावनो थाखाय जों आवगायदों दि फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बराव दि दिल्लीनि इन्दिरा गान्धी साइ स्टेडियामाव जानो गोनां बड'ल महोत्सव हाबाफारि बे हाबाफारियाव थांलाय फैलायनि थाखाय जोङो गंनै स्पेशल ट्रेन बुक खालामनाय जादोंमोन आरो बे ट्रेना जोंहा दायो बुक जाबाय। दा बेखायनो जोङो बेयाव ट्रेन 1 खौ जों गुवाहाटीनिफ्राय हगारगोन आरो ट्रेन 2 आ राङापारानिफ्राय हगारगोन। दा बेखायनो बेनि समखौ जों फैबाय थानाय 12 नभेम्बराव फुंनि 8 रिंगायाव बियो गुवाहाटीनिफ्राय खारगोन गंसेया आरो गंसे ट्रेना फुंनि 8 रिंगायाव बियो राङापारानिफ्राय खारगोन। दा बेखायनो जोङो माखासे थांनो गोनां जिल्लाफोरखौ बेखायनो फोरमायनो नागिरदों जे गुवाहाटीनिफ्राय जाय ट्रेना खारगोन बेयाव डिब्रुगड़, शिबसागर, लोगोसे गलाघाट, कार्बि आंलं, नगाव, मरिगाव, हजाय दा बिथांमोना गुवाहाटी लोगोसे साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्ला बिथांमोना गुवाहाटी स्टेशनाव बिथांमोना गाखोनो हागोन आरो बे ट्रेना गुवाहाटीनिफ्राय खारनानै बियो निउ बङाइगावआव लाखिगोन। बेयाव चिरां जिल्लानिफ्राय निउ बङाइगावआव गाखोनो हागोन। लोगोसे आरोबाव नैथि स्टपेज हिसाबै बियो क'क्राझाराव लाखिगोन। क'क्राझार जिल्लानिया क'क्राझाराव मोनसे थागोन, बिनिफ्राय बे डाइरेक्ट दिल्ली थांगोन। दा बेखायनो गुवाहाटीनि ट्रेना 12 नभेम्बरनि फुंनि 8 रिंगायाव खारनानै बियो निउ बङाइगावआव लाखिगोन आरो क'क्राझाराव लाखिगोन, बिनि उनाव डाइरेक्ट दिल्ली थांगोन। गुबुन फारसेथिं नैथि जि ट्रेन बियो राङापारानिफ्राय खारगोन। राङापारायाव फुंनि 8 रिंगायाव 12 नभेम्बरनि फुंनि 8 रिंगायावनो बेबो स्टार्ट जागोन आरो बेयाव धेमाजि जिल्ला, लखिमपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लाया राङापारा स्टेशनाव गाखोनो हागोन। आरो बे राङापारानिफ्राय खारनाय ट्रेना उदालगुरियाव मोनसे स्टपेज दङ आरो बे उदालगुरि जिल्लानि फ्रा बेयाव गाखोनो हागोन। आरोबाव नैथि स्टपेज हिसाबै जोङो बेखौ रङियायाव खालामदों आरो बे रङियायाव बाक्सा जिल्ला, बरपेटा जिल्ला, नलबारि जिल्ला आरो कामरुप जिल्ला लोगोसे तामुलपुर जिल्लाया रङिया स्टेशनाव गाखोनो हागोन। थामहिनबा बे नैथि ट्रेना राङापारानिफ्राय 12 नभेम्बराव फुंनि 8 रिंगायाव खारनानै रङियायाव लाखिगोन आरो उदालगुरियाव लाखिगोन आरो बिनि उनाव रङिया लाखिगोन, बिनि उनाव डाइरेक्ट बियो दिल्लीयाव थांगोन। दा बेयाव मोनसे खोथाखौ जों फोसावनो नागिरदों, नेपालनिफ्राय आरो वेस्ट बेंगलनिफ्राय जायफोर दावबायारिफ्रा गाखोगोन बिथांमोना क'क्राझार रेलवे स्टेशन बेयावनो बिथांमोना गाखोनांगोन। दा बेखायनो गासैबो दावबायारि बिथांमोनखौ नैबे फोसावनाय जि स्टेशन बेयाव थांनो थाखाय बयबो जाहाथे साखा-फारा जायो फैगौ 12 नभेम्बराव। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ जों फोसावखानो नागिरदों दि दायो भारतआव दुर्गा फुजा लोगोसे दिवाली आरो छठ फुजानि मुङाव गोबां स्पेशल ट्रेन बिथांमोना होनाय जादों, जायनि जाउनाव ट्रेननि सर्ट जानायाव जोंनि बुक खालामनायखौ बिथांमोना होनो थाखाय राजि जायाखैमोन। अब्लाबो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानगोनां बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन जिहेतु आरो बिथांनि हाबाफारियावसो जोंनिफ्रा बाहागो लानो थांगोन, बैनि थाखाय जोङो ट्रेनखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों मोननो हादों। जायनि जाउनाव खस्थ'नि गेजेराव मोननो हादोंबाबो जायनि जाउनाव बेयाव जोंहा नांगौ बायदि जों जेरैबायदि रिक्वायारमेन्ट होदोंमोन बेबायदि दाबा जों हयथ' मोनजोबाबो जानो हागौ। बिथांमोना जोङो बेखौ फोरमायदों एसे सर्ट जागोन। दा बेखायनो जाय दावबायारि बिथांमोनखौ खावलायगोन, जोंहा मानिबा कारनाव जुदि सिटआ एसे खम जायोब्लाबो दा बेखायनो बेयाव बयबो एडजास्ट खालामलायनानै थांनांगोन। हयथ' बयबो मोनसे हाबाफारियावनो बाहागो लागोन आरो बेयाव गुबुन रावबो मानसि गाखोनाय नङा। जोंनि हाबाफारियाव बाहागो लानो थांग्रा बेयाव सुबुंफोराल' बेयाव गाखोगोन। बेखायनो जों गावजों गाव एसे एडजास्ट खालामलायनानै जाहाथे बयबो थाङो, आं बेखौ खावलायबाय। लोगोसे बयखौबो हाबाफारियाव थांनो ओंखारनाय जोङो जायफोरा जिल्लाफोरा लिस्ट हरदों बै लिस्ट हरनाय दावबायारिफोरखौ साखा-फारा जानो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।